Disturb salam lakiनियाव माय थुगु खियो बिगुरनि फिसा एसे थाब थुखिसै ना मा बे नों लिरथों नामा नों सोरनि फिसालै नों सोरनि फिसा आइदि है आइदि सालाफ्रा न'बा सुथुर गामियावबा लोगो Salah nisa tisu nari punya ya, mie boleh sana gede serap sya, dokter sungai putri nama. Salah sponsor. Car. But sorry, salah. Sit down. Dini pera bodoh, doi. Doi. Dah, terima kasih. Bedi madisa, bayi boila bayi realai. Belai, dia masuk buahnya. Dia, kelazeng. Oh bro, neng malah kapur ya? Lekha sar. Malah kapur ya? Sains lekha, sains purayang. Oh bro, baru salah. Ada deh. Ay, salah. Aku sudah tahu sama sama Shuima. Siapa jahe? Oh tapi bin, baralan ale be master, cikgu abi. Oh ay bilesi, neng macam nama? Semua hab neng mana mereka? Bukan? Sarang bibu kuin emergency apa hele ya? Wah, bodoh lagi. Mana ada dulu bila? Apa udah? Aku nak kasih. Ya. Sudah, bemasaran jalan le. Besar, anak kurus ada le, hampir siang gaban menjalan. Mana kurus ada? Tar kalau masih ada kurus. Orang fui, orang karbu. Apa nak urni? Hui. Bela kalalang. Yes, salah bodoh. Oh, bisa kau bodoh nak kena inang. Nih, mana bisa kau gila lagi? Hah, bisa mana? Masih gula master lebih. Gaya panggilan fayaki. Dengan pulang mama, aku bangsa kan sana. Tasawiti, nageran, baik disini. Kau apa dalam saya? Aku kalian macam mana bra? Sudah. Langan ro sona, oi short movie खालामनायनि फैसाया बुंसै सना लांनोसै नै बिबा माला जागोन जागोन रो सना टेनसन दा खालाम
नों माला थांगोन आंनाव सना देनां देरबा देनां देरबासो दालाय देराखै माथो आंहासो देरखौनो रोंलायलायाखै बुरि नुलायलायबाय बुरि होनलाबाय नाङाहाय नोङो मालाय हाबा जानायखौसो बुरि होनो दा बुरि बुङो नामा सोरबा सोरबा सिख्लायावनो बुरि लाङो होमबालाय थांसै थौ बे साला आं जेराव लोगो मोनो बेयाव लोगो हमनो मोनो फै आरासो थ' थांसै जोंना दा दामब्रा सानैया दावरावसो खालामलायगोनलै थांदो होमबालाय नो बोराय सिलेकथाय सिया गेलेथारलै बुरि दंना हो दे होनबालाय आं दौना होनसै बोराय रायनो खानाय गोसोम दावलायो लाबोनाय खोथा दं बुरि ओइ नों बोराय ओइ नोंथां ओइ नोंथां ओइ नोंथां नै माथो मास्टार बाबुसो जिराय माबा नोंथां ओइ नोंथांनि फिसाजोआ मेट्रिक टिउसन लानो थांनाया बै गोमबोरनि फंबायजोंसो लाइन मारिहैबाय थादों सारा 3 घन्टा जादों हा साला माइन थगायदो बाथ्राखौ बुजिनो साला मास्टार सिगाङाव खोनानायबा मेथाइजोंबो फैसा गावनो साला माथो नोंबो सिगां सोरबा सिख्लाखौ गोसथोनानै बुंग्राखौमोन मास्टार ओइ गोरों नांगोननाय बाथ्राखौ दाबुसिब्रा बाजै ओइ बिमा नों मा फिसाजो नागिरदों नामा जानला मोनला होनाङाहाय जोना होजागोनबोहाय टेनसन नांलायबाय थाथ'लै आं थांसै दे Thôi, xả là rô, thằng Niang. बोराय र' साला दिनै बिदा फंबाय साथामखौबो लागायना फैगोन आं दिगु लाना फैयाबानो जाबाय नों बोराय मा होनखो? अ साला नोंखौ फैगासिनो आं आयु बोरैबा सांहर नामाहाय आयु बे 3 नाम्बारा मा खालामबाय थादों खाथियाव थानानै रिभाइभ होनो रोङा नामा दे आइदै सोरबायलाय होद आइदै मा जाखो नोंहालाय ओइ मा जादों साला ओइ र' आंखौ रिभाइभ होना दोन र' ओइ सालाफोर आयु नानि मनि माबा मोनसे मारबाय